Hello? Hello, Sona, अबाव दङ? दुब्लियावसो दंफैयो आङो बाबानो सा लाबोदों। बा सनाया आंना एसेबां मावथि साथा लांदो ना सना साथा लांदो? लाबोआखै। हे लांनांगौमोन सना सान्दुं गोसाथार गोसोम जागोन ना नोङो। सोरजोंथो फन रायलायबाय थादोब्रा एथ' बिजि रदे सना आया फन हरदों दा हरफिनगोन आङो। दे सना होमबालाय उनाव आं हरफिनगोन। आंनिया सनाया मावथिथारलै इहु। हेलौ हेलौ सना सोरजों एथ' बिजिमोन? आदाजोंसो रायलायदोंमोन आं सना। सोर आदा? बै निकासिनि मामानि फिसाला राज फुजा नायनो लिंहरदोंमोन आंखौ। अ नंगौ नामा? माबालै सना आंनो खानाय बोनो एसे फैसासो नांगौमोन। खानायबोनो बेसेथो नांगौमोन? 5,000 बानो जागोन सना दा गुगोल पे खालामना हरबानो जाबाय। दे जागोन दे। मा होनदों आइ? औ थांगौ दे थांगौ। माबा सना आइया लिंहरदों आंखौ दोनथ'दो दे दा हरफिनगोन आङो। अ दे।